मोनसे गिदिर खौरां जल जीवन मिशननि खामानि मावफुबाय थानाय समावनो मोब्लिब बोगथाबजाना जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा जाथायखौ लानानै ओनसोलाव बयबो सोमोनांदों आरो गिखांनाय मोनदों मिथिनाय बादिब्ला मावदांसाफ्रा मोब्लिबनि खुन्थिया फज'बाय थानाय समावनो 1100 भल्ट मोब्लिबनि थाराव अर नांनानै बे गिख्रंथाव जाथाया सोमजियो धेमाजि गगामुग निमांनि खथालगुरियाव JJM बिथांखिनि हाबा मावफुबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाथाया सोमजियो गासै जाथायखौनो JJM खौ मावनो लानाय ठेकेदार शिव बरुवानि सांग्रांथि गैयैनि थाखाय जायो होनना बे समाव फोरमायदों थैनाय सुबुंफोरखौ लखिमपुर जिल्लानि गिलामारानि बालियनिनि कुशाल चुटिया आरो मुकुल सांमा होनना सिनायथि होदों কোৱাচোন কি হ'ল হবিয়েক আমি ইলেক্ট্ৰিচিটি কাম কৰি আছিলোঁ মানে JJM কাম এটাৰ কাৰণে গৈছিলে তাৰপিছতে তাতে ট্ৰেন্সফৰ্মাৰ কাৰণে গাঁত খানি আমি ফুটি আছিলোঁ মানে 11 kV লাইন এটা চলি আছিলে ওচৰতে তাৰপিছতে পোষ্টটো পোতা অৱস্থাতে মানে গুচি গ'ল গৈ 11 kV টো লাগিলে তেওঁলোক ধৰি আছিলে লগতে মানে স্পটতে কেইজনে কাম কৰি আছিলা আমি টোটেল 10-15 জন মান গৈছিলোঁ কাম কৰি কাৰেণ্টটো কাটি লোৱা নাছিলে ন নাই কটা नासिल बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन